BPF long live, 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 long live. BTC बिसायख'थिया जेसेनो खाथिसिन सफैदों एसेनो राजखान्थिनि दोहौ। BPF long live, long live, long live, long live. MCLA राजीव ब्रह्मजों BJP दोलोआव जयनिं जाहैनाया ओरैनोसो जाहैदों। जे राजीव सारा ओरैबायदि फैसा एसे रानगासिनो दं होननानै खोन्थानानै गालांदों बे दाब्लानि न'आव बे खोथाखौ लानानैनो थांनाय जादोंमोन राजीव सारनाव। BPF long live, long live, long live, long live. माने खुनु गोनो गोथो गैया बै सोरबा कामान्ड' बा सोरबा दस्रा पार्टिनि माबायानो फैया मानो जोंखौ जाहा थाहा खोथा बुंनानै जोंखौ फुस्लायनो हानाय क्षमता गैया। थांनाय 13 फेब्रुआरि खालारखालि क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय सुकानचरा प्राइमारिनि सा 15 BPF दोलोनि सोद्रोमाफोरा MCLA राजीव ब्रह्मजों जयनिं जाहैनाया ओरैनोसो। शर्ट मुभि भिडिअ खालामनाय बायदिसो जों ओरैनोसो रां रुफा लानो होननानैसो थांथ'दों। मानोना जों भट होनानैसो देरहासार जालांनाय MCLA राजीव ब्रह्म साराबो। बिनिखायनो जोंहाबो अनसुंथाइ मोननांगौनि मोन्थाइ दं। फैगौ BTC बिसायख'थियाव 9 नं बनरगाव बियाबनि जुबिराज बसुमतारियानो देरहासार जागोन बियो रोखा। बे बाथ्राखौ जों बुंनाय नङा बेखौ बुंदों सुकानचरा प्राइमारिनि BPF दोलोनि हेफाजाबगिरिफोरा। Long live, long live, long live, long live, long live, long live. सारनाव थांनायनि खारनानो जाहैबाय जोंहा बे बनरगावनि कामान्ड'आ दाखालि दाब्लानि न'आव फैनानै मोनसे खोथा बुंफैदों जे राजीव सारा ओरैबायदि फैसा एसे रानगासिनो दं होननानै खोन्थानानै गालांदों बे दाब्लानि न'आव। दा दाब्लाया जोंखौ बेबायदि खोथा लानानै लिंथुमनायलाय जों मैया बे सारनाव बे खोथाखौ लानानैनो थांनाय जादोंमोन राजीव सारनाव। थांनायनि जाहोना बेनो जोङो माने जोंहा सिगाङाव बे राजीव सारा BPFआवनो दंमोन नालाय दा जों बेखौ गोदो बे BPFआव थानाय समाव जों वार्कार हिसाबै जों खामानि मावनानै बेखौ देरहाहरनाय हिसाबै आरो बे कामान्ड'आ जेरेखम बुंलांनाय फैसा रानदों होननानै बुंलांनाय हिसाबै जों सिगाङाव खामानि एसेबाबो मावना हरनायलाय बेनिफ्राय एसे गरसे गरनै अनसुंथाइ मोनगोन साननानै जोङो थांनाय जादोंमोन। जोङो गासै 15 जन। नङा जोंथ' BPFआवनो दंखायो सिगाङावनो जों BPFनि कर्मिखा जेलानाखि पार्टि माने गठन जायो पार्टि सोमजिनाय लोगो लोगो जों बे पार्टि दाजेननायनिफ्राय जों BPF पार्टियावनो दंखायो सिगांनिफ्रायनो। बेखौथ' जोङो बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां जों बेजों मोजां मथ' सिनायलायखायोबो जोङो थांलाय फैलायबो रिलेसनबो दङ। जों बिथांनि सायाव जोंहा बाख्नायनाय दं। देरहानायखौथ' जोङो माने जोंनि मथा-मथि बे बनरगाव समस्थियाव BPFनि अनगायै गुबुन पार्टिया बेवहाय माने देरहालांगोनखौ जोङो आसा खालामा। कामान्ड'खौथ' मा होननो जोङो बे माने जोंनि बे ओनसोलाव नैबे सुकानचरा ओनसोलाव बा जोंनि बे सामागुरि गामियाव जोंहा माने खुनु गोनो गोथो गैया बै सोरबा कामान्ड' बा सोरबा दस्रा पार्टिनि माबायानो फैया मानो जोंखौ जाहा थाहा खोथा बुंनानै जोंखौ फुस्लायनो हानाय क्षमता गैया जोंनि सायाव।